संदान सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय Bcaa नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। बाक्सा जिल्लानि बागानपारा ओनसोलनिफ्राय बे बोसोराव हिरा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां संदान सावथुननि शुटिंखौ बागानपारा आन्चलिक बाथौ मन्दिराव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै बावथाय बावनायनि गेजेरजों शुटिंखौ बेखेवबाय। शुटिं बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मिरु Bcaa नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफादों मुसलपुर जिल्ला Bcaa नि आफादगिरि बाबुल बसुमतारी, फोरोंगिरि लकेन सरगयारि बिथांमोनहा बाहागो लायो। बे संदान सावथुननि शुटिंआव रातुल ब्रह्मनि प्रडिउस खालामनायाव स्ट'री स्क्रिप्ट लिरदोंमोन जतीन्द्रनाथ बर'आ आरो दिथागिरि महरै दिथा होगोन अमा राजा दशरथआ। बे संदान सावथुनाव गाहायै फाव खालामगोन मुंदांखा फावखुंगुर दिनेश बसुमतारी, सोरां ब्रह्म, मिजिं सोरां बर', अनसुमै बर', प्रिया बसुमतारी, हिरामनि बर' लोगोसे माखासे महरगिरि बिथांमोना बाहागो लागोन। नायगिरि नोंथांमोना सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो संदान सावथुनखौ नुनो मोनगोन। गिबियावनो बयनिसिमबो आं खुलुमनायखौ बावहरो रायजो राजा नोंथांमोननिसिम। दिनै जिहेतु जोंनि गोदान बे बोसोरनि गोदान सावथुन संदान बेनि बेखेवनाय सान। एक्साइटेडथ' बिराद एक्साइटेड आरो बेनो आंनि देग्लायनि फार्स्ट मुभि। दा बोरै जायो दा आंथ' बुंनो हाथ'नाय नंला, माने दाथ' एक्साइटेड जाना दङ। आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन, मोजां मोनगोन आरो आंनि बायदिबाथ' नोंथांमोना आरो आंनि बे ससियेल मुभिखौथ' नायनो मोजां मोनखायो होननानै आं सानखायो। बेनोसै आरो गोजोनथाव मोनसे खौरां। मुसलपुर जिल्लानि गेजेराव दिनै बागानपारायाव रातुल आरो सनेस्वर बिथां प्रडिउसारमोननि नाजानायाव गांसे सावथुन सेबखांजानो थांगासिनो दङ। बे सावथुननि मुङानो जाबाय संदान, जायखौ लिरदों गोदोनिनो मुंदांखा थुनफावथाय आरो ड्रामा लिरगिरि जतीन्द्रनाथ बर' बिथाङा लिरदों आरो बेखौ डाइरेक्सन खालामगोन दशरथ बर'आ, जाय अलरेडि माखासे फिल्म खालामखांबाय। दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे मुसलपुर ओनसोलाव मोनसेबो फिल्म शुटिं जाथ'वाखैमोन, नाथाय बियो गिबि आरो बे बागानपारा ओनसोलनि जिखिनि प्रडिउसार आरो डाइरेक्टर बेखौ साहस खालामदों बे सावथुनखौ खालामनो बा मावनो बा दिहुननो। बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनि साबायखर हरदों। ओरैबो देग्लाय बोसोराव थांनाय समफोरनिख्रुइ खोब खम फिल्म शुटिं जागासिनो दं। देग्लाय 10निबो खम फिल्मा प्रडाक्सन जागोन। बेनि गेजेराव बे मोनसे संदान फिल्माबो दिनै लिस्टआव फैबाय। बेनि थाखायनो आं जायगानि जानानै बा मुसलपुर जिल्लानिबो जानानै आरो सेन्ट्रेल कमिटिनि बिसानि नेहाथारि जानानै आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जाबाय। जाहाथे बिथांमोननि बे सावथुना साक्सेस जायो, बेखौबो आं गसाइनि सेराव आर'ज खालामनानै आं साक्सेस जानायखौ हास्थायनाय जाबाय। देग्लाय बोसोरा क'क्राझार चिरांनिफ्राय दं मोननैसो आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो दं, ओमफ्राय गहपुर आरो लखिमपुर बेनिफ्राय दं। 7-8थासो सावथुन दा माने शुटिं जागासिनो दं आरो देग्लाय बोसोराव। बे बिश्वकर्मा बा परि दुर्गा फुजानि सिगां दिहुनजाहैगोन। जोंहा थांनाय समफोराव जेसेबां सावथुन ओंखारोमोन एसेबां मार्केटनि आसलते जोंनि जायगा नङा। बर' नायग्राफोरा, जोंनि बर' समाजनि जिखिनि नायग्रा दं, बे नायग्रानि गेजेराव जेसेबांनो फिल्म ओंखारगोन एसेबांनो लस जागोन, जेसेबांनो खम ओंखारगोन एसेबांनो लाब जागोन। बे मोनसे डिमान्ड आरो साप्लाइनि बाथ्रा थायो। स' जिखिनि मोजां फिल्म बेखिनियाव गोबां रां खामायदों आरो जिखिनि गाज्रि फिल्म ओंखारदों बेखिनिया लस जादों। बेखायनो बे गाज्रि फिल्म खालामग्रा बा बेबायदि एसे खम कुवालिटिनि फिल्म खालामग्रा बे प्रडाक्सन खिनिया प्राय फिल्म दिहुननो गारबाय आरो खमायलांबाय। जिहेतु दा मोनसे बिग बाजेटनि मोनसे कम्पिटिसन फैदों। बिग बाजेट होनब्लासो माने मोनसे पपुलारिटि फैयो आरो बे मानसिफोराबो नायनो हास्थायो, कमिटिफोराबो लांनो साहस खालामो। बेनि थाखायनो बे क्वान्टिटिया खमायबोदों आरो क्वालिटिया बांलांदों होननानै जों सानो। गिबियावनो मिडियानिसिम गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय आरो गासै भिउवार्सफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा दिनैनि बे समबारनि गोथार सानाव दिनै संदान मोनसे गोदान मुभि बे बोसोरनि थाखाय ओंखारनो नागिरदों। दा दिनै गोदान अपेनिंनि गोथार सान, दिनैनिफ्रायनो शुटिंआ जागायसिगोन संदान मुभिनि। दा दिनैसो जागायगोन जिहेतुके
दा आं बांद्रायखौथ' बुंनो हानाय नंलिया माबायदि जागोन माबायदि मागोन माबायदिहाय आंथ' खालामनो हिसाबै संदान स्क्रिप्टखौबो मोजाङै फरायाखै जिहेतुके मोजां जागोन बायदि आं सानदों साननायालाय ससियेल मुभि बेयो ओरैनो गामियारिनि काहिनि होननानै आं खोनानो मोन्दों डाइरेक्टरनिफ्राय दा आं एक्सुवेलि एक्साइटेड मानोना आं बेबायदि फिल्मखौ आं मोजां मोनो खालामनानै गामियारि एबा बेबायदि केरेक्टाराव आं मोजां मोनो आरो बेनिखायनो आं एक्साइटेड माबायदिहाय जायो नोंथांमोना उनाव नुसिगोन उनाव नुनो मोनगोन बे बोसोराव मोनबेसे फिल्म दं नोंथां बे बोसोराव मुभि फिल्म बेनो फार्स्ट ना बे बोसोरनि बे मोनसेयानो नोंथाङा एंगेजथ' थियेटाराव ना ओरैनोथ' थियेटाराव थायो आङो थानाया खिन्थु बे बोसोराव आं एग्रिमेन्ट खालामाखै